औ हेल' गाइस, गासिखौबो आं चेनेलाव बरायहरनाय जाबाय। गिबियावनो दिनै आङो बे भिडिअ'आव रियाक्सन खालामनो नागिरदों दावहांनि मोनसे गोदान भिडिअ, मिउजिक भिडिअ। बिथाङा गोबां समनि उनाव, गोबाव दिननि उनाव दिनैसो, माने मैयासो भिडिअ हगारदों। ओमफ्राय आं दिनै बेखौ रियेक्ट खालामनो नागिरदों आरो अब्ला नायनोसै भिडिअखौ। नों आरो आं जों सुबुं माहारि, हारि आरो धोरोमनि मुं लानानै माब्लासिम नांलायनो सानखो नों बिब्दि? नों आरो आं बे बुहुम मोनसेनिनो सोरजि, गुबुन गुबुन सानलायनानै माब्लासिम नांलायनो सानखो बिब्दि? बे हायावनो थाबायनो रोंजेनबाय जों बयबो, नाथाय गोरोन्थि सानलायनानै आलादा जालांबाय गासैबो। गोसो सिङाव जों गासैबो अनलायनायखौनो लुबैयो, नाथाय जिउ लामायाव आन्दायनानै गावजों गाव जों बुथारलायो, फोजोबस्राङो जों जिउनि सोरांखौ, जिउनि सोरांखौ। लिरिक्सआ बरिया जादों। बिथाङा माने सुबुं माहारिखौ लाना लिरदों आरो संनि मुङानो, माने मिउजिकनि मुङानो जाहैबाय, मिउजिक भिडिअनि मुङानो जाहैबाय सुबुं माहारिखा। सुबुं माहारिनि बागै सायाव लिरदों बिथाङा। जोबोद मोजां जादों लिरिक्सआ, माने फार्स्टखिनिया। दा उननिया माबायदि जायो नायनोसै आरोबाव। उन्दैयाव आइया जोंखौ फोरोंबोबाय, अनलायनानै थानांगौ जों बिदा फंबाय। दिनै मानोथो बावगारजोबखो जों फोरोंनायफोरखौ? मानो नों गावखौनो बयनिफ्रायबो गेदेर सानना लाबाय? संसारनि मोजांखौ मावनो रोङाबा दलर दलर जिरायनानै था, गावनि खंख्ला मेलेमखौ लानानै बारा गोरों दाजा, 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 बारा गोरों दाजा, दाजा, बारा गोरों दाजा। गोसोखांजों माबोरै उन्दै समाव गेलेलायोमोन, दिनै गाब्लाबो गाबोननो नांलायनायखौ बावलायोमोन। अनलायनानै थानाया एफाबो गोब्राब नङा, एसेल' बुजिनांगौ, बे नों सासेनिल' बाथ्रा नङा। मोजां जादों। माने बिथाङा लिरदों, जेनेबा अनलायना थानांगौ होननानै बुंदों बिथाङा। माने जों सुबुं माहारिया नांलाय खमलाय थायो, खौसे गैलाया, मुगैलायनाय, बिदिनो बासिलायनाय, गावजों गाव डिफारेन्स खालामलायनाय, बेबायदि थानायखौ बिथाङा बेयाव बुंदों। ओमफ्राय जेनेबा जों अनलायना थानांगौ बुंदों। गावनि बिमाया, जेनेबा बिमाफ्रा बुंनायफोरखौ बियो गोसोखां होदों। जेनेबा मोजां जादों लिरिक्सआ। बिथाङा खन्थाइ बायदि लिरनानै उनाव दा रेप खालामदों। बरिया जादों दे रेप खालामनाया। गोबाव उनाव खोनासंनाय बिथांनि माबाखौ जोबोद मोजां मोनदों। अब्ला नायबावनोसै। बिथिंबो बैथिंबो जाजोब्बाय एना एनि, हारे सुबुं माहारिसो जों, एसेथ' उन्दै जालायनि। गावखौल' गोजौआव थिखांनानै नोङो मा मोनगोन? गुबुनखौ हेफाजाब खालामनानै नाय साला, गोसोआव गोजोन मोनगोन। नों आरो आं जों सुबुं माहारि, हारि आरो धोरोमनि मुं लानानै माब्लासिम नांलायनो सानखो नों बिब्दि? नों आरो आं बे बुहुम मोनसेनिनो सोरजि, गुबुन गुबुन सानलायनानै माब्लासिम नांलायनो सानखो बिब्दि? माखासे सुबुंफोरा उन्दैनिफ्रायनो गोख्रों गोसो लानानै गावनि थांखिखौ होसोलाङो, नाथाय माखासे गोसो गुसेबफोरासो मेगन सानानै बे सुबुंनि जिउ लामाखौ होबथानो नागिरो। गोजौआव सहैनो गोनां मानसिखौ गाहायावसो खोख्लैनानै दोननो नागिरो। बे बाथ्रायाबो सैथोथारदि बे सुबुङा नाजाथारब्ला गावनि थांखिखौ मोनहैथारगोन, मोनहैथारगोन। नाथाय आं बेखौसो फोरमायनो सानदोंदि जोंनि सुबुं माहारिया खोमसिनि लामायावसो थाबायनानै दं। आंनि बिदा बिनानाव, बिब' फंबाय, आइ आफा आरो आंनि लोगोफोर, मोजां बाथ्राया बेसोदि अनलायनाय, हेफाजाब होलायनाय, गुबुना दुखुआव दङब्ला बेखौ सुखु होनाय, गावबो खोमसिनि लामायाव दङब्ला गोसोखौ सोलायनाय, गोसोखौ सोलायनानै हानायमानि मोजांखौ मावनाय आरो जिउनि थारोंथिखौ बुजिनाय। बेफोरनि थाखाय दाबो समा दङ, बेफोरखौ दिनैनो जाफुंहोदो, गाबोननि थाखाय नों दानोसै। मोनसेल' जिउ दं, एसे आवगायलांदोसै, सुबुं माहारिखौ बासायदो, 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 सुबुं माहारिखौ नों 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 बासायदो, बासायदो। डाइरेक्टेड बाय दावहां, गावआनो बानायदों। वाव वाव वाव, मा लिरिक्सखौ जोबोद मोजां लिरदों बिथाङा। समाजारि टाइप लिरदों आरो जेनेबा सुबुं माहारिखौ लाना लिरनाय, नोंथांमोनहाबो खोनाखाबाय। दा जेनेबा जोङो हारिनि मुङाव, धोरोमनि मुङाव गावजों गाव गावस्रालायनायनि थाखाय बिथाङा लिरदों। ओमफ्राय बखिदों, जेनेबा बुंदों गावजों गाव हेफाजाब होलायनांगौ होननानै बुंदों बिथाङा। आरो गावआबो जुदि खोमसिनि लामायाव दंबाथाय मा खालामनांगौ, गोसोखौ सोलायनांगौ होनना बुंदों। ओमफ्राय जेनेबा मालाय दावखोनायफोरखौ मेगन सानानै गाहायाव खोख्लैनाय बेफोरखौ बुंदों बिथाङा। माने सुबुंनि आखुथायफोरखौ बुंदों बिथाङा, गुबुन गुबुन सुबुंनि गुबुन गुबुन आखुथायफोरखौ बुंदों बिथाङा। लिरिक्सखौ मोजाङै लिरदों, खन्थाइ बादि लिरदों। ओमफ्राय बिथांनि जा बुंनायफ्राबो मोजां जादों। बखिनाया जेनेबा रेप खालामनायखौ बुंनाय जाखो आङो। बराय जादों, गोबाव समनि उनाव बिथांनि मेथाइखौ खोनानानै मोजां मोनदों। ओमफ्राय बिथाङाबो खानाय गोलाव लानायखाय आरो हेन्डसाम मोनदों मानसिखौ। आरो नोंथांमोना दा बे भिडिअखौ आरो बे मिउजिकखौ बा रेप खालामनायखौ माबायदि मोनखो नोंथांमोना एसे बुंहरबानो जाबाय। अब्ला बे भिडिअखौ दोननायनि सिगां आं बेखौ जोबोद मोजां मोनदों होननानै बुंबाय, मानोना आं बेखौ जोबोद मोजां मोनदों। अब्ला बे भिडिअआ बेखिनियानोसै। Thank you guys.